मुलुग गोजोननि थाखाय सराइबिलनि नास्रायबिल सेन्ट जसेफ केथलिक चार्चआव मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया आर'ज गाबफैदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिलनि नास्रायबिल सेन्ट जसेफ केथलिक चार्चआव मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया दिनै रबिबार सानखालि बड'लेण्ड ओनसोलनि आरो मुलुगनि गोजोननि थाखाय आर'ज गाबफैदों। बेजों लोगोसे बिटिआर सोरखारनि मददजों आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों गिर्जा न' लुफुंनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फाखौबो राजु नार्जारि बिथाङा गायसननानै होयो। दिनैहाय सेन्ट जसेफ नास्रायबिल केथलिक चार्चआव जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनो थाखाय प्रभु जिसुनि लामा हान्थिनायजों हान्थिलांनो थाखाय दिनै जों बाव आर'ज गाबनो फैदों। जोंनि बड'लेण्डआव सफैखानाय सान्थिया अराय गोजोर जाथों, सारा मुलुगावनो साफ्रोमबो सुबुङा आलो गोजोनै जिउ खांनो हाथों। जोङो बर'फ्रा बयबो जाहाथे ग्रें ग्रें जय जय मय मय दावराव दावसि गैयाबालायनो रायजो जालांनो हाथों होननानै दिनै जों बे नास्रायबिल सेन्ट जसेफ केथलिक चार्चआव दिनै जोङो आर'ज गाबफैदों। रायजो राजाफोरजों ज' जानानै जों आर'ज गाबफैदों। आर'ज गाबखांनानै दिनै मोनसे मोजां हाबाफारि जे बे नास्रायबिल सेन्ट जसेफ केथलिक चार्चनि दिनैहाय गोदान बिल्डिंनि मोनसे खुन्थिया बेयाव गायसननाय जादों आरो बेयाव गोजोननाय होनांगोन जे जोङो प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा प्रमद बर' सारनि बिथोन बायदियै बे नास्रायबिल सेन्ट जसेफ चार्चआव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख रां बे चार्चनि जौगाथायनि थाखाय बे नास्रायबिल सेन्ट जसेफ चार्चनि गोदान न'खौ लुफुंनो थाखाय आलारि सोरांनि स्किमनि आन्दाराव 2 लाख रां जे बेयाव फोसावदों आरो बेनि चेकखौ थाबैनो बे चार्चनि कमिटिनो गथायनाय जागोन। दिनै रायजो राजाफ्रा बयबो ज' जानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि सुख सान्थिनि थाखाय आरो मुलुग सान्थिनि थाखाय जों बेयाव आर'ज गाब।